नोंथांमोना मिन्थिगौ बर'नि गेजेराव गोबां ससियेल मिडिया बाहायनो मोजां मोनग्रा दं। बेनि गेजेरावनो सोरबा मोजां बाहायो आरो सोरबाया गाज्रियाव बाहायो। दानिया फैदो गुबै खौराङाव। थांनाय साननैसो सिगां चिरां जिल्लानि गेरेमसा मुसाहारी मुंनि सुबुङा गावनि मुंजों फेसबुक पेज खुलिनानै गोबां खोनासंथावै रावजों आथिखालनि सरकारनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव सोंखारिबोगासिनो दंमोन। जाय आफादा बर'नि माहारियारि आफाद एबसु। बेफोरबायदि बर'नि आफादखौ सोंखारिनाया बेसे गनायथाव बेखौ रायजो राजायासो मोनथिसिगोन। आरो बेबायदि खोनासंथावै बाथ्रा बुंबाय थानायनि थाखाय गेरेमसा मुसाहारीनि सायाव गोबां सुबुंफोरा एफआइआरबो होनानै दोननाय जादों होननानै माखासे सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। मिरु UPPL दोलोनि आइजो गांखंनि आफादगिरि बिना गयारिया गेरेमसा मुसाहारीनि बेबायदिनो ससियेल मिडियायाव जायखौ मोनो बेखौ बर'नि दैदेनगिरिफोरखौ खोनासंथावै बाथ्रा बुंनायखौ गोख्रोङै सोंखारिदों। दिनैनि समावबो गेरेमसा मुसाहारीनि ससियेल मिडियायाव गोबां बर' दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनायाव बर' दैदेनगिरिफोरा फिननाय होनो गोनां जादों। थारैनो गेरेमसा मुसाहारीया सोर? इउटुबार ना बबेबा मोनसे गोहोआव गैयै राजखान्थि दोलोनि एजेन्ट? बे समाव मोनसे सोंथि सिखांदों। सोरखारखौ बयहाबो बुंनायनि मोन्थाय दं, नाथाय बर' माहारियारि आफाद एबसुखौ सोंखारिबाय थानायखौ सासे बिमा हिसाबै मोजां मोनाखै बिना गयारिया। मोनसे खोथाखौ बुंनो आं आवगायदों। बेनो जाहैबाय इउटुबार सासे दङ गेरेमसा बसुमतारी। बिथाङा फेसबुकाव गेरेमसा मुसाहारी होननानै लिरो, इउटुबाव खिन्थु बसुमतारी लिरो। मुसाहारी आरो बसुमतारी बेना टाइटेला मोननै। दा आं बिथांखौ बुंनो नागिरदों आरोखि, बे सासे आंनि फिसाजों समान गथ' आरो बियो आंनि फिसानि क्लास फ्रेन्डबो। दा आं बेखौ बुंनो नागिरदों, बे जोंखौ बिमा माहारिखौ गाज्रि गाज्रि रावै सोंखारिनाय, गाज्रि गाज्रि रावै रायनानै दिनै बिथाङा इउटुब सालायगासिनो दङ। जे इउटुब सालायनानै बेहा भिउ बारायदों, साबस्क्राइब बारायदों। दिनै बियो जोंखौ रायनानैनो माने बेहा थाखा खामायगासिनो दङ। आं दा बेखौनो बुंनो नागिरदों, दिनै बिथाङा प्रमद बर'खौ रायनानै, बिना गयारिखौ रायनानै, रन्जित बसुमतारीखौ, राकेश ब्रह्मखौ रायनानै आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ रायनानै बिथाङा जागासिनो दङ। बिथाङा जोंखौ रायनानैसो जागासिनो दं होननानै जों साननानै लानांगोन। मानो होनबा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'खौ रायनाय माने सोरखौ रायनाय जाखो? गाव सासे दे बर' फिसा, गावबोदि सासे बर' फिसामोन। दिनै बिथांखौ सोंखारिनाय माने गावखौनो सोंखारिनानै लानाय। बे जाथिनि सिन्थाधारा दंमोनबा दिनै जाथिनि बे हाबा मावग्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ माबोरै सोंखारिनो हाखो? बियो इउटुबनि गेजेरजों माबोरै बियो रायजो राजानि सिगाङाव गाज्रि गाज्रि रावै बुंनो हाखो? दा बेखायनो आङो खावलायदों जे इउटुबखौ सलायोबा मोजां भाबै सलायबा मोजां जागौ। जे जों बिमा माहारिखौ गाज्रि गाज्रि जोंनि महरखौ लानानै सोंखारिनाय, गाज्रि रावै बुंनाय, गावनि बिमायाबोथ' जोंबायदि बिमा ना। आं साननानै लानांगौ जे बिनि बिमा मा आं मा, जिहेथु बे आंनि फिसानि क्लास फ्रेन्ड। बेखायनो आं खावलायदों जे जाहाथे बिथाङा इउटुबखौ सालायोबा मोजां सालायथों। सोरबा जातीय संगठननि लिडारखौ जोंखौथ' बखिजागोन न' डाउट, जोंथ' राजनितिकनि मानसि जाबाय। प्रमद बर'आ दिनै राजनितिकनि मानसि बा दिनै बिटिआरनि गभर्नमेन्ट चिफ जाबाय, रायखागोन राय। खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिखौ रायनायाव माने जोंहा दुखु मोननाय दं। मानो होनबा बियो जोंनि जाथिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। दिनै माबे दिनै बिएसि आरो बिटिसि बिटिआर बे सोरनि दारै फैदों? आबसुनि दारैनो फैदों ना। बेफोर गासिबो आबसुनि दारै फैदों। गोदो जे बिपिएफआ सरकार सालायदोंमोन, बै बिपिएफआ बबेनिफ्राय फैयो? बिएलटिआ बबेनिफ्राय फैया? बिएलटिआबोथ' आबसुनिफ्राय फैनाय ना। होमबा दिनै बेखौ सोंखारिनाय माने सोरखौ सोंखारिनाय जाखो? दा बेखायनो आं खावलायदों जे दिनै बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों जे बिथाङा इउटुबखौ सलायोबा, जे जोंखौ रायनानैनो थाखा खामायोबा आंहा बुंनांगौ खोथा गैया। बे गाज्रि गाज्रि रावै बुंनांगौबा आंहा खोथा गैया। मानो होनबा मैदेर थाबायनायाव सैमाया सोंखायो। आंहा खरसाया, आंखौ जेसेबां गाज्रि गाज्रि रायो बा सोरखौबा माबा रायबाय थाथों, आंहा बुंनांगौ खोथा गैया। बेल' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ रायनायाव जोंहाबो दुखु मोननाय दं। बेखिनिखौ आङो फोरमायबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, यूपीएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स,
AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360